टाउनाव मानोना बेहाय मोनसे जौगाखांनाय दङ ड्रेनेज बनायनो थाखाय दायो लामा फुवारनो थाखाय गोबां खामानि मावगासिनो दङ आरो नैबे समाव आं दङ भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा कौशल आफादनि सिगाङाव मानोना बेहाय आलिनिफ्राय जेसेबांखिनि जायगा नांगौ बे जायगाखौ सुनो थाखाय दिनै बेहाय मोनसे सिमफायनाय हाबाफारि सोलिदों आं केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों दा नैबे समाव खामानि मावगासिनो दङ गोबां माने दखरा आफादनि जे मावखुलि बे मावखुलिनि खाथियावनो बे ड्रेनेजआ थाङो जाहाथे बेखौ माने माबायदि सिमफायनाय जादों मानि थाखाय आं बिनि थाखायनो बे समाव बेरगाव जौगाखांनि मोनसे बिथां आफादगिरि दङ बिथांनिफ्राय बे समाव मिथिनो नाजागोन नैबे समाव केमेरामेन बिथाङा दिन्थिगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा कौशल आफाद बेरगाव दखरानि मावखुलिनि बे मोखाङाव दिनै मोनसे सिमफायनाय जादों आरो बे सिमफायनाया आलिनिफ्राय जेसेबांखिनि गोजान जायगा नांगौ गुवार जायगा नांगौ बियो नैबे समाव सोलिगासिनो दङ आं नैबे समाव मिथिनो नाजागोन मा बुंगोन मानि थाखाय बे खामानिफ्रा सोलिबाय थादों आं भेरगाव डेभेलपमेन्ट कमिटिनि आं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो बृहत्तर नैबे भेरगाव ओनसोलनि भबिष्यत माने फिउचार बे भेरगाव टाउनखौ फेहेरनो मोजां खालामनो थाखाय मोनसे मडेल मोनसे टाउन खालामनो थाखाय जोङो नैबे ड्रेनेजनि जि बेबस्था खालामगासिनो दङ बेवहा माखासे मानसिफोरनि जिथु हा हु बेनिफ्राय आबसु अफिसनिबो हा बिथांमोना जोंनो हगारना होनो गोनां जादों जों सानदों बिथांमोननो आंनिफ्राय साबायखर बावनाय जादों मानो होनोब्ला बिथांमोना बृहत्तर बे इयुन जोलैनि थाखाय आरो भेरगाव टाउनखौ मोजां खालामनो थाखाय भबिष्यत मोनसे मडेल टाउन बानायनो थाखाय बिथांमोना जि सेक्रिफाइस खालामदों बा जि बिहोमा हरदों दा बिनि थाखाय बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावनाय थादों आरो बे भेरगाव ओनसोलनि गासैबो बिदि सहजुग खालामबा जोङो गोजोननाय मोनगोन आरो बिब्दिनो माखासे दा नैबे स्टार्ट खालामदों जों आनसलिक एबसु भेरगाव आनसलिक एबसुनि हाखौ बिथांमोना हगारना होनो गोनां जाबाय मथा मथि बिथांमोननि जिथु फ्रन्ट साइड बेखौ सेफायनो गोनां जादों बिनि थाखाय बिसोरो खुनु आपत्ति गैया बिथांमोना बृहत्तर भेरगावनि सार्थआवहा बेखौ बिसोर हगारनाय जादों गोबां रायजो राजानि हाफोरखौ हगारनो नागिरा दा बिथांमोनखौ आं खावलायनाय जादों जाहाथे बिथांमोना जिहेथु बेयाव फालांगिरि खालामनाय दङ दा बिथांमोननि भबिष्यतनि बिजनेसखौ फुवारनो थाखाय मोजां खालामनो थाखाय डेभेलप खालामनो थाखाय गावसोरनो हगारनांगोन मानो होनोब्ला मोनसे टाउन जानो थांगासिनो दङ बे टाउनाव बिथांमोनानो बिजनेस खालामगोन गतिके बिथांमोननि भबिष्यत मोजांनि थाखायनो बिथांमोना हगारनाया जोङो लुबैदों बिथांमोना जाहाथे जोंखौ हेफाजाब होयो सहजुग खालामो बिनिखाय आं बिथांमोननिसिम অনুৰোধ হৈছে কি ক'ব ভেৰগাঁৱত এতিয়া মানে ভাঙাৰ ব্যৱস্থা কৰিছে কিয় হয় আমি ইয়াৰ ভেৰগাঁও অঞ্চলৰ যিহেতু মহকুমা ওদালগুৰি জিলাৰ মহকুমা সদৰ সেইকাৰণে ভেৰগাঁও অঞ্চলৰ ইতিমধ্যে পথৰ ৰাস্তা বনোৱা কাম আৰম্ভ হৈ গৈছে গতিকে ভেৰগাঁওখন অদূৰ ভৱিষ্যতে এখন নতুন ভেৰগাঁও বনাবৰ কাৰণে আমি আহল বহলকৈ যাতে আমি ভেৰগাঁৱৰ টাউনৰ যিখিনি নেকি মাটি সেইখিনি আমি ৰাখিবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিছোঁ যাতে খুব সৰ্বাংগ সুন্দৰ এখন ধুনীয়া এখন নগৰ আমি গঢ় দিব পাৰোঁ ভেৰগাঁওখন গতিকে সেইটোৱেই লক্ষ্য ৰাখি আমি এই ৰাস্তাৰ পৰাই মোটামুটি আমি বহু 40 ফুট আমি মাটি লৈছোঁ অলৰেডি গতিকে এই ভেৰগাঁও টাউনত থকা যিবিলাক দোকান আছে এই দোকানবিলাক যিহেতু চৰকাৰী মাটিত পৰি গৈছে তেওঁলোকক আমি অনুৰোধ কৰিছোঁ ইয়াৰ দল সংগঠনে ইয়াৰ উন্নয়ন সমিতিয়ে ইয়াত আমাৰ জাতীয় সংগঠনবিলাকে আমি একেলগ হৈ এই কামখিনি কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়িছোঁ যাতে অদূৰ ভৱিষ্যতে ভেৰগাঁওখন অতি সুন্দৰ হয় ভেৰগাঁওখন এখন নতুন ভেৰগাঁও হয় ভেৰগাঁওখনৰ মানে যাতে আমি সুন্দৰকৈ বনাই ল'ব পাৰোঁ এই উদ্দেশ্য আগত ৰাখি আমি ইতিমধ্যে আজি আবচু অফিচৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিছোঁ ইয়াৰ তেওঁলোকৰ বাৰাণ্ডাৰ সন্মুখৰ পৰাই গোটেই মাটিবিলাক গৈছে ৰাভা ছাত্ৰ সন্থাৰ গোটেই মানে ৱাল চল ভাঙা যাব আমি অলৰেডি স্পেচটোতো আমি ৰাখিছোঁ অলৰেডি মানে ইয়াৰ পৰা ড্ৰেইন হ'ব ড্ৰেইনৰ পৰা অকণমান থাকিব স্পেচ পিছৰ পৰ্যায়ত আমি বাকী ভালকৈ আমি বহি মেলি চিন্তা কৰি এই কামখিনি কৰিবৰ কাৰণে আমি 100% চেষ্টা কৰিছোঁ তথাপিও আমি ভেৰগাঁৱৰ যিখিনি দোকানী আছে আমাৰ সৰু সুৰা যিখিনি দোকানী ইতিমধ্যে বিশৃংখলভাৱে বহি থকা যেন অনুভৱ হয় দেখিলে গম পায় গতিকে তেওঁলোকে আমাক সহযোগ কৰক যাতে ভেৰগাঁওখন আমি সুন্দৰকৈ বনাই ল'ব পাৰোঁ কাৰণ এফচি অফিচৰো এই সন্মুখৰ মাটিখিনি তেওঁলোকৰ গ'ল আমাৰ ভেৰগাঁও আঞ্চলিক আৰ্চৰ গোটেই ৱালবিলাক গুচি যাব গতিকে সকলোৱে সহযোগ কৰোঁ আমি
ধুনীয়াকৈ বনাবৰ কাৰণে, যাতে যি বনাওঁ একেবাৰে ভালকৈ আমি বনাই লওঁ, পিছৰ পৰ্যায়ত আৰু যাতে আমি ডাঙৰ ডাঙৰ ৱাল হ'লে বিল্ডিং হ'লে যাতে ভাঙিব লগা নহয়। সেইকাৰণে এতিয়াই এই প্ৰচেষ্টাখিনি আমি দল সংগঠনবিলাকে আমি হাতত লৈছোঁ। नंगौ दिनै जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन गोबां बोसोरनिफ्राय नैबे भेरगाव माने भेरगाव टु टंला लामा दा बेखौ जोङो मोननो थाखाय गोबां नाजादोंमोन आरो दिनै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे आसामाला मोनसे लामा जिहेतु मोननो हादों आरो बेखौनो नोजोर होनानै जोंनि भेरगाव ओनसोलनि डेभेलपमेन्ट कमिटिजों लोगोसे गुबुन गुबुन दल संगठनफोरा माने भेरगावनि मोनसे बेहतर माने जौगाखांनि सार्थआव दिनै माने लामाखौ फुवारनो थाखाय माने ड्रेन सिस्टेम खालामनो आरो पार्किंनि थाखाय भबिष्यत भेरगावआ मोनसे मोजां टाउन जानाय सिस्टेमखौ नायनानै दा नैबे मोनसे खामानिखौ दिनै मावगासिनो दङ आरो बेवहाय जोंनि भेरगाव आन्सलिकनि नैबे माने अफिसनि लांगोनासिम मोनसे ड्रेननि बेबस्था खालामनो नागिरदों। बेयाव जोंनि मावखुलियाबो एसे माने हाया हाबसनदों खिन्थु बेवहाय जोंहा जेबो अजद गैया जिहेतु जोङो भेरगाव ओनसोलखौ बा भेरगाव टाउनखौ मोनसे जौगानायनि थाखाय सिन्था खालामगासिनो दङ। दा बेयाव जोंनि एसे हाबनाया जेबो बेयाव खुथि जाया आरो लोगोसे जोङो नैबेखौ खावलायगोन जि भेरगाव ओनसोलाव गोबां सुबुंनि हयथ' बेबायदि हा दङ लामा सेराव सोरनियाबा हयथ' दखान न'आ बायनो हागौ दा बेजों जाहाथे दखाननि बा हानि मालिकफ्रा जेबो अजद खालामा बेहेतु जोङो भबिष्यतनि थाखाय सिन्था खालामनाय जादों मोजां मोनसे टाउन खालामनो थाखाय बे लेखायै जाय बिथांमोननि हा जाय बिथांमोननि दखानफोर दङ जाहाथे बिथांमोना जुदि बायोब्लाबो जेबो अजद जाहाथे खालामा बानायनो थाखाय सुबिदाखौ होनांगौ बेखायनो आङो बिथांमोनखौबो खावलायदों जोंहा मोनसे माने साब डिभिजन हिसाबै भेरगावआ भबिष्यतआव मोजां मोनसे टाउन जागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ बे लेखायैनो जाहाथे बयबो बेवहाय कअपारेट खालामलायगोन बेखौनो खावलायबाय। बेहाय भेरगावखौ गोदान महर होनो थाखाय गोबां खामानि मावनो गोनां दङ आरो बेनि थाखायनो दिनै भेरगावनि माखासे उथिफुनाय सुबुंफोरा दिनै भेरगावखौ इयुनाव जाहाथे मोनसे मोजां सोहोर बनायनो हायो नोगोर बनायनो हायो बेनि थाखाय गुवार जायगा नांगौ जायो आरो बे गुवार जायगा नांगौ जानायनि थाखायनो दिनै बे खामानिखौ बानायदों बे जोबोद बाख्नायथावना। बेखायनो खावलायदों जाहाथे बिथांमोनाव खावलायदों जे गुबुन गुबुन बिगोमानि जिहेतु हाफोर दङ बे हायाव दखानफोर लुना दङ एखेबारे आलिजों नांजाबनानै बेनिफ्राय जेसेबांखिनि स्पेस नांगौ सोरखारनि नथि बाथिब्ला बेबायदि हयथ' दायो 36 बा 39 फुट माने हाखौ हगारना होनो थाखाय बिथांमोनाव खावलायदों जाहाथे इयुनाव बे गुवार लाखिनाय जायगाया भेरगावआ मोनसे मोजां सोहोर बानायनो हायो बेखौ मिजिं खालामनानै बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावदों। भेरगावनिफ्राय आं प्रफुल्ल कुमार बर' NBN।